जोंनि गामियाव सानफ्रोमबो मोनसे बाथ्रा बुंनाय जायोमोन ओंखाम जाखांना मालाबाबो दुगैनो नाङा नङाब्ला ओंखाम जानाया हजम जाया आरो उदैयावनो सेवगारलाङो। निश्चय नोंथाङाबो बे बाथ्राखौ खेबसे नङा खेबसे खोनाफेरबाय जानो हागौ। खाने के बाद नहाना क्यों नहीं चाहिए? तो देखो बहुत सारे लोग ऑफिस से आते हैं कुछ ना कुछ फटाफट खा लेते हैं, भूख लगी होती है, उसके बाद जाके नहाते हैं, उसमें पसीना ठंडा हो जाएगा, बाद में जाके। बट आयुर्वेद के मुताबिक खाना खाने के बाद नहाना नहीं चाहिए और ये बहुत ज्यादा हानिकारक बताया गया है। बहुत बार गौर किया है कि लोगों को इसके बारे में नॉलेज नहीं है और लोग खाना खाने के बाद नहाने चले जाते हैं, सुबह नाश्ता करने के बाद या फिर शाम को खाना खाने के बाद। आपने अक्सर अपने घर के बड़े बुजुर्गों को कहते हुए सुना होगा कि जब भी खाना खाएं उसके तुरंत बाद कभी नहीं नहाना चाहिए। तो क्या कभी आपने जानने की कोशिश की है कि आखिर ऐसा क्यों कहा जाता है? तो चलिए आज मैं आपको बताती हूँ। जोंनि खाथियावनो आमगुरि मुंनि गंसे गामि दङमोन आरो बे गामियाव सासे सेंग्रा दंमोन। बिनि मुङा महनमोन। सानसेखालि बियो कलेजनिफ्राय फैनानै एकदम नर्मेल जों जेरै ओंखाम जायो थिग बिदिनो महनाबो ओंखाम जानायसै। नाथाय गिनो गोनां बाथ्राया जाबाय रावखौबो जेबो बुङालासिनो बियो दुगैनो थांनायसै। महना दुगैखांना न'आव फैफिननायसै आरो दसे समनि उनावनो बियो उदैयाव एसे आलौनाय मोनदांनायसै आरो देहाखौबो लोरबां मोनदाङो। नाथाय महननि बिमाया बेखौ थाबैनो नुसननायसै आरो बुंनो हमनायसै, आं सिगाङावनो बुंखादोंमोन ना ओंखाम जाखांना दुगैब्ला उदैयाव गन्डगोल जायो होनना। नाथाय मा थारैनो ओंखाम जाखांना दुगैब्ला बेफोरबायदि जायो नामा? मानो ओंखाम जाखांना दुगैब्ला बेफोरबायदि प्रब्लेमसा जायो? जुदि बेफोर प्रब्लेमसा जामारोब्ला अब्लालाय ओंखाम जाखांना बेसे गोबावनि उनावथो दुगैनांगौ? ना ओंखाम जानायनि सिगाङाव दुगैनाया मोजां ना ओंखाम जाखांना दुगैनाया मोजांसिन? बेफोर सोंथिनि फिननायखौ नैबे भिडिअआवनो मोनजोबगोन। मात्र भिडिअखौल'सो जोबजासिम नायजोब। खुलुमबाय, नोंथांमोना नायगासिनो सोर जागोन इउटिउब चेनेल जेराव हेल्थ, सेक्स एडुकेशन आरो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय खोमसि फोथायनाय एबा नंखाय बाथ्राफोरनि सायाव नैबे सोर जागोन इउटिउब चेनेलाव अरायबो सावरायनाय जायो। बेथ' मात्र जागायजेननायसो। बेनि उनावबो गोबां मोजां मोजां भिडिअ नैबे चेनेलाव फैगासिनो। गोदो गोदायनि दिनाव सोरबाफोर बैसो गिदिर बा गोरों गोरा सुबुंनाव मायबाफोर सोंब्ला फिननायखौ डाइरेक्ट मोनखायोमोन, जेरै बेफोरबायदि दाखालाम नङाब्ला बेराम जागोन। नाथाय बेनि जाहोन एबा खारनखौ रावबो खोन्थायामोन। जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदिनो गोदो गोदायनिफ्रायनो बाथ्रा सोलिबोबाय थादों। ओंखाम जाखांना दुगैब्ला ओंखामा हजम जाया, सेवगारलाङो एबा उदैयाव थान्दा हाबोनो। बिगियाननि बायदिब्ला आसलियाव बेफोरनि जाहोना दं, नाथाय एसेबां गिथावना नङा जेसेबां जोंनि समाजाव बुंनाय जायो। अब्ला बेफोरनि जाहोनखौ मोनथिनो थाखाय जों बिगियाननि हेफाजाब लानांगोन। जेरै जों ओंखाम जाब्ला अब्ला देहानि बांद्राय थैनि खारथाया उदैथिंजाय थांजोबो। मानोना ओंखाम जानाया हजम जायो। हजम जानो एबा डाइजेसननि थाखाय उदैयाव बांद्राय गरम आरो सक्ति नांगौ जायो। नाथाय जेब्ला जों ओंखाम जाखांना थाबैनो दुगैनो थांब्ला अब्ला देहाया थान्दा जालांनो हमो। बांद्राय समाव जों गुसु दैजों दुगैब्ला अब्ला देहानि थैनि खारथाया उदैनि जायगायाव बायदि बायदि देहानि मोदोम फारसे खारनो हमो। मानोना देहानि टेम्पारेचार एबा बिदुङा नर्मेल जायो। बेनि ओंथिया जाबाय हजम जानायनि खरथिया खमिनो हमो, जायजों जोंनि देहायाव उदैखौ एसे ग्रों ग्रों एबा जाना लासोनाय बायदि मोनदाङो, मेंनाय मोनो आरो एसे गेसबो जानो हागौ। नाथाय खायफा सुबुंफ्रा खर' सानाय एबा खर' गिदिंनाय बायदिबो मोनदाङो। बेनि ओंथिया बे नङादि ओंखाम जानाया उदैयाव सेवगारगोन एबा बेराम जागोन। नंगौ, एसे उदै सानाय आरो हजम जानायाव गोबाव सम लानो हागौ। बेफोरो बेराम नङा, नर्मेल बाथ्रा जोंनि देहानि। मा अब्ला ओंखाम जाखांना माब्लाबाबो दुगैनो नाङा नामा? दुगैनो नाङाबो नङा, नाथाय दसे समाय थाथ', बियो जोंनि देहानि थाखायनो मोजां। हेल्थ एक्सपार्टस एबा डक्टर्सफोराबो बुङो ओंखाम जाखांना खमसे खम 30-40 मिनिटसोनि उनाव दुगैनाया मोजां। नाथाय आंनि बायदिब्ला 1 घन्टासोनि उनाव दुगैनाया मोजां। मानो होनना बुंब्ला एसेबांथ' मानो हाखु दाखु नङा होनब्ला? जों निजेनि देहाखौ मोजां लाखिनाया गावनिनो दायित्व'। ओंखाम जाखांना दुगैब्ला मा प्रब्लेम जानो हागौ बेखौथ' आं फोरमायखाबाय। नाथाय सोंथिया बेसो दा, ओंखाम जाखांना दुगैब्ला मोजांसिन ना ओंखाम जायैनि सिगाङावनो दुगैनाया मोजांसिनथार? बेनि फिननाया जाबाय ओंखाम जानायनि सिगाङावनो दुगैनाय। मानोना जोंनि देहानि मेंनाय, देहानि मैला आरो गावखौनो साखोन सिखोन मोनदाङो आरो मोजाङै ओंखाम जानो हायो। नाथाय एसे ध्यान होनो गोनां बाथ्राया जाबाय जेब्ला गरम बोथोराव ओंखाम जाब्ला बा बांद्राय बुरजा जाना लाब्ला आरो बेदरफोरजों जादोंब्ला अब्लाथाय हजम जानो थाखाय सम होनाया गोनांथार। मानोना गरम बोथोराव आरो बेदर एबा बांद्राय बुरजा जाब्ला हजम जानो सम लायो। बेनिखायनो हजम जानो थाखाय सम होनाया जोंनिनो मोजां। जुदि दुगैनो गोनांथारब्ला अब्ला 1 घन्टासोनि उनाव एसे दुंब्रुब्रु दै, बांद्राय गरमबो नङै दैजों दुगैनाया मोजां। नाथाय गुसु दैजों माब्लाबाबो दुगैनो नाङा ओंखाम जाखांना। महनखौ उनाव बुजिना मोनबाय उदै सानाया बिनि ओंखाम जाखांना थाबैनो थान्दा दैजों दुगैनायनि जाहोनावसो जादों। बेनिखायनो गामिनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बाथ्राया थारमोन, नाथाय एसे बुजिनायबो गोनांथि दङमोन। बेफोरबायदिनो खायफा गोबां बाथ्रा दं जायफोर बाथ्राखौ खोनानायाव सोमोनांथाव खोनायो, नाथाय जों बिगियाननि बायदि सानब्ला गासैबो जाथायनि थार जाहोनखौ मोनथिना मोनो। जुदि नोंथाङाबो सानो जोंनि समाजाव सोलोंथाइया गोसारो आरो थार जाहोनफोराबो, अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो सोर जागोन इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे मेम्बारशिपआवबो जइन जानो हागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। जय बर' हारिनि जय।